যত নদীপর গাহাম তাই তিনি বিশেষ করে যারা মিডিয়া ফাইনে রং বেলায় বেলায় হামলাই মারো মিয়া যে কাছে আসিন খুমলঙ্গ যে কাছে ঘটনা মানে ঘটনা যে মানে আবার বেলাই নাবো সেলাঙ্গই চিন্তা ঘটনা আবো आं खोनाखामिया प्राय 4:30 बा 5टा दिगो जे जों कয়েকদিন सिगांसिनि खुमलंग जे सिनि भारतीय जनता पार्टीनि जे कथाल पार्टी जे उद्बोधन खायख्लांमोन सिनि राज्यनि न दाग जे दायित्व मानदा प्रभारी डक्टर राजीव रॉय ताई आफरो दङ सिनि स्टेटनि जीएस बरमगना बिदिनो बर्मा ताई जतो पालखे दङ माने खातर लांनानै बिसिनो न पार्टी बिसुर गोनां Pia ba Mia awahai kacian gota nangka Mia je khana mane IPFP ni IPFP yang tu di Brahmo thani kacia bike rally tong mane ini khana wo enggak kok kere bike rally khanya ni party khanya na abo to jotune গণতন্ত্র অধিকার tong ma khlaiman kintu rally pai mane ya gulo nukha sini aroni bihes kai sin mandai bidang sabha ni aje party to mana amno borok to bai to korbo jo to hisno sakai kalang Abon bagai ang lukurongno ani khonang khanai jamrongno kobogo ba kaisa kobong mung tongnai tiprasa sing joton tiprasa tutui rasiti dal bidal khaimano abono গণতন্ত্র sing demokrasi tongoni hanjago kino o jaga o nukdakha je BJP ni party biso ini party bis bok dakha flekira dakha or mani jamani joto bohok langbaisa abo ke bo গণতন্ত্র tong jara bokhunai jara party jara leadership ne rongno ang proshno tongo khlaio plus sini o bias ke sini kungthai para rongno ang aboni tri proshno khane mutungo গণতন্ত্র joto no party khaimano CPM khadi congress khadi motha khadi IPFP khadi je kono dol khaimano ke badar nani kok buya kok bokre janjane party janjane je সংবিধান tongmana abno sing khlaimano kintu oba hagen miya ora awas khlaika je खुमलुंग मत खुमलुंग एरिया वो एडीसी एरिया वो बीजेपी खाई मांगला एकदम खाई मांग अब हाय कबांग माको ससर को गाव जे सानाय तो बसिया नंग होनानि मा होनो खाखायो कारण अब हाय जे दिने हाय अब हाय जागावो जों दिने खुमलुंग माने तिब्रासानि जनते शहर कत नजागो टीटी एडीसी नि हेडक्वार्टर के खुमलुंग माने सिन तिब्रासानि अबनो शहर बिहेस खायो ओ जागा से ओम हाय आमसे से ताबुक नाय बिहेस खायो सिनि যারা চরাই রঙে পরীক্ষা চলি দङ एग्जाम চলি দङ यो नि क्लास 10 नि फाइनल चली दङ क्लास 12 नि फाइनल चली दङ गोबां मानसिफोरा दङ एग्जाम चली दङ अ जा हम दं से खालायनो खाय दङ अब सालो पाइथां किन अब हागे दिनै पार्टी बि भक लांखा बुनो दम के रेखा अब हाय रेखा अब के बेलाय नासिल सिंचा आबनि बागै जों भारतीय जनता पार्टी नि अंगै आं बीजेपी नि मानदायनि प्रेसिडेन्ट अंगै आं अबनो ग्रिना खायो अब हाय राजनीति खमानो अबनो चाया जाति जात पा धर्मन्ति जे राजनीति खाने अब कोनो दिनो आने मते के आं जाजा गया फादि जों तिपारासा जुदि ओङै तो हागै तिपारा म थाफानों दं बीजेपी फानों दं आईपीएफटी फानों दं जेस फानों दं तिपारासनो डेभलप खायतलांना बागै अल आमार सुरतुकी आबनि बागै सिनि देशनि प्रधानमन्त्री तामसाका जात पा धर्मनो बात खादि जों देशनो डेभलप खाने सिनि एरिया नो डेभलप खाने सिम खुमलुंग एरिया डेभलप खाने अल आमारो सि हिम दिहनि जाव आं बै साव सबका विकास दिनै नुखना अब के सिनि बीजेपी पार्टी बे दाबो पुरा बहमजा अब आं सिनि फाइजा फाइनै फैगा अब के ओ एरिया ने खरकसा ता दुकान नाय टकि आमले टक फालजाव बिनि तम दोसे खना बोताम पार्टी खाया बां सिया तम खा बो तिब्रासा खरकसा बिनि नक से बिनि दुकान से तै बहमजा खा ओ बरंना आं तिनि मालायनि फामेन बय मालालिया बयां थांका माने रक्तम जन सबाय कलांबाय थानि थाव अरा टकि तलांगल तमा रक्सु तम तमा रक्सु खजाय तलांगि साखाबो तिब्रासानि हामक्रायनायनि बरं गाय तिब्रासानो बाजिरे तलांनानि तिब्रासानो लाइबो बाजिरनानि हनि साइ दंनाय जे बरं गाय बाहाके खरकसा बुंथाय बारानि दुगानो अमाके बह कलांमाक लायखा बो बाहे चलि दं बिन परिबार अब बाय चलि दं बिन परिबार बताक बनो रभाजी सारन बगिर भाजी आंखा बाहाय दाबे गयो नों बह कलाय नस खाय गलांखा नों बनो मारनाय आबके बेलाय चाया अब हाय टांग थुं अब हाय अंगानि बागै अब हाय खलायनन बे केबे दायाबो दिनै जारा अब हाय सामन खालायनाय रक अमा जुदि लामा हामि हिम तंनाय रक जुदि अब हाय लामा जुदि हिमि तो हागै बो किन्तु बुजिरा नांनाय अमा हाय बरक तो हांगाय जे कोनो दलफान दं दे अमा हाय बर जुदि समाजनो दूषित खाने बरक हांगाय जे कोनो दलफान तंनाय किन्तु अ दल किन्तु अब हाय बर किन्तु ताय आगि बार मांगला खने खाखाय तम हमबा समाजनो नायने बागै
समाजनो काहाम खायनामै बरकबो काहाम नांनाय सिनोबो नांनाय आनि लगियाव बरक सयजान दङ अमहाय दङ अखबै समाज चलिया समाजनि बागै समाजनो डेभेलप खायना बागै जतनिनो दरकार दङ हाइपानो अ जे तिनि मियानि जे घटना खायमानो अमन बेलाय बेलाय चाया आबनि बागै जारा अल लीडरशिप ने रंनो मिया तो तिब्रा मथानि जे तो रेली का अ तिब्रा मथानि जे रेली खालायनो नि जे लीडरशिप ने रंनो आं कोयो जे अबा हे तांथुं समाज सिंबाहे करा खायमान अबनि बागै सां बरंग आवेदन माखायो अबनि बागै दिनै जारा सामन खायनो तो बेलाय बेलाय चाया खालायका आं अबनि बागै बंनो आं आवेदन खायो अबा हेराव तांथुं फादि सिंबाहे बरक बाय तंग कसांखे काहामके सिं डेभेलप खायमान अल आमानो सिं मारथुं मिया की खोला दा नाखे सजाग दा मिया अरो सजाग अब सजाग तीन नि बाबा हक पाइथाम कगि थाम के फारि थाम के और तो जे बाबे ईद आस्था ईद बाय खिदा देखा बताम तंगनै बा पार्टी बिच जान जानि जतनि पार्टी बिच दङ बीजेपी नों थं मथा नों थं सीपीएम नों थं पार्टी बिच नंगे जे कुनो दल बनो तिनि मताय नंग बाक्सा नि सिंबनो मर्यादारो जों भारतीय जनता पार्टी बनो जों मन्दिर नि मर्यादारो किनि मन्दिर जुदि केबो फायै नन हादुल खेदारका निन बखाव तो मातनै बा जा साबाबिक जे कोनि बखा बरंनि बखाव कायसा बखा कायसा तम हजाने बनो हामजागिया बा तम हायवान सुंमानि हामियावान सुंमानि नङै थां बरो तासो जाबाय एफआईआर खाना खायजा एफआईआर आं निजे खागिया तिनि एफआईआर खागिया मानदाय विधानसभा निंगै आं मानदाय मंडल प्रेसिडेंट निंगै जे पार्टी संग निर्देश का एफआईआर खागिया आइननि प्रसेस दंनाय हामिया जुदि बरक दंगा हामिया बरक दंनो दिनै प्रशासन सोंसागा हामिया बरक जुदि भाई आमजाय जुदि खालाय दंगा नर बरक रुतुके एरेस्ट बाखायनाय किन्तु एरेस्ट खायाखै सोंगाबो खायगोजा आगामी 7 दिन बिसिं जोंरो बिराद आगारगासा आन्दोलन खायनाय